खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि थान्दै जख'न्थाइखौ खारिजा बिजनि दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय मैनामाथा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायबाय। जिल्ला आफादनि 17थि थान्दै जख'न्थाइखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारियाव जिल्ला आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'रा आफादफोरनिफ्राय गासै 1500सो थान्दै आरो नोजोरबोआरिफ्रा गोसो गुदुङै बाहागो लाफैयो। हाबाफारियाव थान्दै मेल बेखेवगिरि महरै गाहाय आलासि महरै बाहागो लानानै एबसुनि गाहाय नेहाथारि बिथाङा हारि दानायनि माखासे मावनो गोनां हाबाफारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा लानो गोनां बिफावनि सायाव गुवारै सावरायो आरो गोदान एबसु दानानै हारियारि गुलाय गुजाय खालामनो नागिरनाय सुबुंफोरखौबो गोख्रों रावजों सोंखारियो। दुखुनि खौरां, बारग' MLA किरेन बरगयारिया बे बुहुमाव गैलिया। 1991 मायथाइयाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ राजखान्थि बिथिंजों गोख्रों खालामनो थाखाय एबसुनि मददजों 3 नं सिदलि बियाबनि MLA जानो हानाय थामहिनबा बारग' MLA किरेन बरगयारि बिथाङा दिनै रुंसारि जाबाय। एक्स MLA किरेन बरगयारि बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय हाजासे खहा जाबाय। बिथाङा बर' हारिनि आरो BTCनि गाहाम सानग्रा आरो गाहाम मावग्रामोन। बिथां गेदेमानि रुंसारि जौमाया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेखौ आरज गाबबाय। लोगोसे बिथांनि रुंसारि जानायखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनहा दुखु फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ गावनि आंगो बिफाखौ मान बावदों। आसामनि मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा दिनै गावनि जोनोम गामि दतमा बाथाबारियाव फैनानै गावनि जोनोम होगिरि आंगो बिफा हरकेश्वर ब्रह्म बिथांखौ मान बावनायजों लोगोसे गावनि आखाइजोंनो ओंखाम दौफैदों। मन्त्रि बिथाङा बिफाखौ खुलुमना मान बावदों। लोगोसे बिथाङा बुङो गावनि बिफायानो गामियाव बैसोगोरासिन आरो बिथाङा न'खरखौ खौरां लानो दाननै दानथामजों न'आव फैबाय थायो होनना फोरमायो। बिथांनि बिफाया दासिमबो राफोद आरो सोलिनो हायो होनना मख'यो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आइ देवर बियाब बाथौ गौथुमनि 34थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय 8 आरो 9 जानुवारिनिफ्राय मेहेरगोनाङै खुंफुंजागासिनो। बर' हारिनि आंगो दोहोरोम बाथौ दोहोरोमनि फेहेरनाय, फोसाबनाय, फोसावनाय आरो खौसेथि लाबोनायनि थांखिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। अदालगुरि जिल्लानि फेरगाव खाग्राबारियाव अन्थाइगोरा बड'सा देरहासार बुलुर सना काप बादायनाया जागायबाय। बेवहाय मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बाहागो लाहैना गोदान आफादनि सायाव बाथ्रा बुंदों। बर' हारियाव गोबां आफाद जोनोम जादों आरो थैलांदों आरो दैदेनगिरिफ्रा गावखौ समाजाव जाहिर खालामनो थाखायसो गोदान आफाद दादों। नाथाय बिनि गुबै थांखि आरो नोजोरासो नायनो गोनां होनना रोखा बुंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसे गोदान आफाद जोनोम होगिरिफोरनिसिम थांखि आरो नोजोरखौ रायजो राजानो रोखा खालामनो खावलायो। दिनैनि फेरगावनि खाग्राबारियाव अन्थाइगोरा बड'सा देरहासार बुलुर सना काप बादायनायाव बानजाय आफादनि दिहुननाय बिसम्बि बेखेवनानै बे खौरांखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।